खुलुमबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि बिसान 3 हिनबा 8 आगस्तनि बिसानाव फारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि जिउनि दावहा, उदालगुरिनि लक्ष्मी बर'नि गारबोनाय बुब्लिनि सायखं, बाक्सानि राजीव दैमारिनि आंगायल', क'क्राझारनि अनिमिया नार्जारिनि बर' हादोर, क'क्राझारनि सन्जिला मोसाहारिनि सिमांनि रानि, बाक्सानि रैदोम बर'नि बेलासे बोथोर, क'क्राझारनि रिन्दाव बसुमतारिनि जोंनि गामि, बिबारि बर'नि सिमांनि जोहोलाव, बाक्सानि सुभाष बर'नि दावहा, क'क्राझारनि फानु एल नार्जारिनि नों बावबाय नामा आरो बर' बाजार फरायसालिमा चिरांनि रकि नार्जारिनि मोनखास'यै जिउनि दावहा खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ अराय सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव दैथायहरगोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायबाय थागोन। गोजोन्थों।